ब्लेक मोजां सलायनो रोंखायो ने आं गाखोदो दानिया गोबाव समनि उनाव दिनै ब्लग मोनसे लाबोनो नागिरदों सब बयबो नायबानो जाबाय बयबो सापर्ट खालामबानो जाबाय दाथ' गोबाङानो मिथिखागौ दायो इन्डिया भार्सेस पाकिस्तान माबा जानो दावहा जानो थांगासिनो दङ फिसा फिसा जागासिनो दङ बेखायनो जोङो बयबो प्रे खालामहर जाहाथे जोंनि डिफेन्सआव मावनाय इन्डियान आर्मिफ्रा गोहो बोलो मोनो आरो सेफटि थानो हायो आरो बे मिशनाव जोङो कमप्लिट साक्सेस जायो लोगोफोर आरो दायो लोगोफोरनिया आंना फिसा न' मोनसे लुदों नालाय थ' बेयाव हा खोगासिनो दङ दायो स' बेनि थाखायनो आङो स्पेसियेलि दिनैनि ब्लगखौ लाबोनाय जाबाय आरो बेजोंनो आङो जोंनि इन्डियानि जोंनि भारतनि डिफेन्सआव मावग्रा बिथांमोननिसिम खुलुमहरनाय आरो जय हिन्द बिथांमोना गोबां खस्थ'जों दायो बर्डाराव नांगासिनो दङ दायो जों जिबायदि हा खोबाय थादों जिबायदि मिनि खुसि रंजा बाजायै दङ बिथांमोननि थाखायनो मोजां थानो हादों जोङो थ' बिथांमोननो जोङो गोहो होनांगोन बोलो होनांगोन लोगोफोर दायो जोङो बयबो प्रे खालामनांगोन जाहाथे मोजां टाइमाव दायो नाय नोंथांमोना आं देखायनोसै माबोरै सिटुवेसन जानांगोन या आंनि हा खोनाया लोगोफोर नाय हाया ओरैबायदि अखा हानानै थेथेर बेथेर जाबाय बिदि JCB नांगासिनो दङ नालाय नैया सेस बेनिफ्राय नैथिंबो दायो सोबाय हादो मैया दाम्पारजों गारलांदोंमोन नै आइफोरखौ दायो खोबाय हादो दाबो खोगासेयानो नैया आं नोंथांमोनखौ देखायनि बरियानो र' टाइम नायबाय थादों आङो 2 घन्टा जानोसै निया JCB लागायनाया JCBनि 2 घन्टानि पेमेन्टआ मिनिमाम 3000 1 घन्टायाव 1500 के लायो नालाय नैया निखिना बाउन्डारि निफ्राय ओमफ्राय दायो थारमाने इसोरखौ नायबाय थानो गोनां जायो मानोना एकदम रिक्स नालाय नैबे वालाव जुदि नांना होयोबा बिनि हाथाइफोरा बिनि माबाफोरा होमबानिया वाला गावख्राजोबगोन नैबे रुमा अलमस्ट जाबायनो बेखौ एसे बुरजा खालामनानै दोनदो थेलाजों रोगान होगोन बेयाव माबाजों हाजिरा लागायनानै बेबो अलमस्ट जाबाय फ्राय बे मोनसेया दङ ओमफ्राय बे मोनसेयाबो जागोन बे मोनसेयाथ' अलरेडि जाखाबायनो ओमफ्राय बे मोनसे बेखौ नांगोन दा बेयावबो मिनिमाम 5 दाम्पारसो जागोन 10 साखानि लाबोनो होगोन नालाय ओमफ्राय नियाव फ्राय जाहांबाय ओमफ्राय निया लामाया नाय खतम बेयावबो हा खोनांगोन ओमफ्राय दायो बैथिं दङ रड दङ दायो नाय नैखौ खोनो होनसै नैफोर दङ खामसालि दङ नैफोराव बाखि दङ निया नाय लोगोफोर दायो बेयाव खोगासिनो दङ माइया बेयाव जानाय लोगो लोगो नै मोनसेयाव जालायगोन आरो बेयावथ' JCBया खोनो हाला बेखौ जोङो हाजिरा लागायनांगोन थेलाजों रोगान होनांगोन बेनिफ्राय इयाव एकदम गोजौ खालामना दोननोसै आरो लोगोफोर आरो बेखौ नायबाय थानांगौ नायबाय थायाबालाय वालाव लागायना होबाबो बरबाद जागोन ओमफ्राय नैबे निया ओंखारग्रा सिरिया बेयाव अलमस्ट जाखाबाय ओमफ्राय बेफोरो गुगालांबाय थादो दायो हाया एसे दाब्बाय थादो बेयावबो हा खोनांसिगोन आरो ना नै बेफोरो अखानि बोथोर नालाय मिया 6 दाम्पार गारदोंमोन गैला नै थोनाय नङा बेयाव नांबावगोन आरो नांबावगोन 5 दाम्पारसो टटेलि नांगोन 20 दाम्पारसो नांगोन टटेल 20-22 नांगोन दायो 16 दाम्पार जाबाय आरो नांबावगोन आरोना बियो सिनाय बालिथ' बेखायनो एसे नारनो होदो लोगोफोर मानोना बाराद्राय प्रेसार गोलैबा वालाव प्रेसार गोलैगोन बाराद्राय दम खालामनानै बारा लोगोफोर बारा बुरजा दोनबा इयाव वाला प्रेसार गोलैगोन नालाय बेखायनो नारनो होदो एसे नारना होनांगोन आरो बेखौबो एसे इथिं नारनो होनांगोन मानोना वाला प्रेसार गोलैबा गावस्रानोबो माबा थायो आरोना बे गिसिना बिराद वेट जाना दं आरो बे दा नै मोनसेयावथ' दंबावोसो बा बेयावबो माइ गायनो हानाय जाबाय नैबे
दायोथ' लोगोफोर दैज्लां बोथोर नालाय नैया हालेवना दोनबायनो दै जाबानो बेयाव आरो हालेवनानै माइ गायसिगोन लोगोफोर नाय खाथियानो जायो दायो बेयाव दमसे जाना दङमोन बेबो जोबहांबायनो प्राय थिखोबायनो बेखिना बाखि दङ बेखिना थिखोनानै बास जाबाय आरोना गाबोन हाजिरा लागायनांगोन नाय आंहा गसं गसं मेंलायबाय लोगोफोर दिनथु जाबाय गसंबाय थानाय बेनो लामाया बिदि जाबाय जागोन नङाबा वालाव नांगोन ना दायो सुनो हागौमोन नै लोगोफोर हालाद आं एकदम गसंबाय थानो हायैनि जायखौ जिरायनाय बाय सिं साबाय आंहा मेंलायबायलै ओइनै नाय लोगोफोर सोनाय कमप्लिट जाबाय ओमफ्राय गाबोन हाजिरा लागोन नायनोसै मा जायो कमप्लिट सोनाय जेसेबा थांबाय 5 घन्टा नांबाय बेखिनाव लोगोफोरजों सफैलायबाय टंला ओमफ्राय आंजों सोर फैदो नोंथांमोनखौ आं देखायनोसै आंजों जोंनि मुंदांखा सिमि बरगयारि दङ बिराद मोसानो रोंगौ दायो मोसानो प्रेक्टिस खालामगासिनो दंमोन खिन्थु दायो फांसन कालचारफोरखौ माबा खालामनो होबायना बन्द खालामनो होबायना थ' बेखायनो दिनै जोंनि खैराबारियाव जानो गोनांमोन बन्द मोसानो मोनासै बेसोरा रुटि टारका जानो फैदो स्पेसियेलि टंला जों दायो दोङो नन्दिनि माबाया मा जागोन रुटि जागोन आरो मम' जागोन जोंनिया दे मा बुङो बुं लाजियाव मानो यासिमिनि नास्ता सफैबाय माबा जागोन मम' सिमिनिफ्राय आंबो मोनसे जाना होनि सिमिया रागा जोंगोन दे दा सिंसो जाना होबाय आंनि बरिया सुपखौ लोंनो हाया wah सफैबाय रुटि तड़का आरो सिमिनियालाय सिमी जानोसै जोंहा नों बेखौ जा दायो लोगोफोर जोङो टंला फैदोंमोन स्कुटिजों नाया साथाम सिमी हिन्जावा सालायगासिनो नायै नायै बेलेग मोजां सालायनो रोंखायो ने आं गाखोदो दानिया चलो बेफोर टार्निंफोराव पेप पेप दामना होनांगौ दायो जोङो जाखां लोंखां फैबाय आरो टंलानिफ्राय रिटार्न बेक टु हम